बङाइगावआव अखा हादों दिनै। अखा थाइफ्रिगासिनो दाबो थाइफ्रि जागासिनो दङ। अखा थाइफ्रिदों जायगाफ्रा सिदों एसे। माथो बे खावलाया मा सिथर जाखो नैबे बे दिनै नानिखौ हस्पिटालाव लांदों डक्टर पि देकानावहाय। एकदम गुजुगासिनो दङ। गुजुनाया फ्राय मास मोनसे बारबायानो आरो हामा ओंखामबो बारा जाया। ओंखायनो हस्पिटालावनो लांस्रानोसै होननानै एगजामाबो खाथि जाबाय होननानैहाय ओमफ्राय नेगासिनो दङ। डक्टरा नायथ'वाखै दाबो। ओमफ्राय जोंना बारा माबा मोनखायाखै मोननायालाय बांद्राय लेट जाखानाय नङा। 3 नाम्बारावनो मोनदों आरो नोंसोर हिनजाव सानैयाबो नेगासिनो दङ। पिडेकानाव थांगाफ्रोमबो बांगाल हिनजावफोर लोगो मोनहैयो। उनावहाय फैबावदों आरो मानसिफोर गोबां बिमा बर'फोरबो थांदों। ओमफ्राय बांसिन बांगाल बेंगलि भुटान जायगा नालाय बिसोरसो बांसिन थागायो। बिसोरखौ लोगो मोनहैदों आरो टाइम पासनि मबाइल नायहोना दोनदां नानिखौ नङाबा बिराद दिगदार खालामो। नायखांनायनि उनाव जोङो मोनसे माबायाव थांबाय मा होनो दखाननि नामा मामोन बावबाय आङो। गद्रेज मा फानग्रायावहाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै देखायबाय। बिराद मोजां आं पसन्द जानायफोर दङ। प्राइसफोरा बिराद गोसाबो दङ खमबो दङ। नानिनो मोनसे रेक फिसा लायनो होननानै थांदोंमोन आरो बेखौ मोनसे बिराद हामजायो आं। गद्रेजखौबो हामजायो 42,000। बियो 36 एसे खम सम मा र' गाखोथ' र' एसे खम सम मोनो आरो नै काउचफोरा बरिया लुखाहाय लांजोब। ओमफ्राय दामफ्रा नायदो नै 120 500 बेबायदि मोजां नै। बेबो मोनसेबाव नै डाइनिं टेबोल र' गाखोथ' बै गोजौआव देखायहैनाया डाइनिंफ्रा मोजां बेखौ हामजादों आङो 11 बैयाव मोनसे हामजादोंमोन। बे रेकआ दुरबलथार नै बेखौ हामजादोंमोन आं। बेखौ हामजासोगारदोंमोन आं नै बहाय नानिनो फिसा मोनसे रेक लानानै जोङो इउनिभार्सेलाव थांफिनबाय। ओमफ्राय नै बहाय किजियानो टयस नागिरदोंमोन। टयसआनो मोजां गाव हामजानाय मोनाखै। बेखौ हामजाबाय नामा बेखौ टयसआनो इदिल'सो दां आरो गैला खोमा। फेक निल्सआनो बबेखौ बेलाय किरिं गोजासो। हेन्डबेग माफ्रासो बिराद मोजां दंमोन बहाय सिख्लाफोरनि देलायग्रा मेकआपनिफ्राय लानानै
फिसा फिसा बेग पार्सफोरनिफ्राय लानानै मुजा सुजा बिराद मोजां मोजां दंमोन। थामजासो गारदोंमोन आं। माखौ लायो? गैले आरोबाव नानिनो लाथावथ' जेबो मोनाखिसै जोङो, ओंखायनो उनाव लास्टाव हाबथारनायनि होननानैहाय नेल पलिस मोनसे लानानै ओंखारबोबाय जोङो। ओमफ्राय गोजौआवहाय टयस नागिरहैबाय, ओमफ्राय मोनसे लाबोबाय, बेखौ देखायबाय थालाय लायाखिसै आङो। गोलैगोन बायगोन। पिगि बेंक नांगौ होनबाय थादोंमोन इयो। पिगि बेंक दं गैया? नेल पलिसखौनो मोनसे